फैसा बेंखौ दिनै सेफायनिसो गोदान खालामफिननो। हेल' एभ्रिवान, वेलकाम टु द निउ ब्लग। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे ब्लगाव बरायबाय। ओमफ्राय दिनै आं माने मा खालामो बेखौनो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै फैबाय। थ' लोगोफोर जायफ्रा इन्टारेस्टेड नायलांदो। दिनै फुंनि जोंहा अमाखौ आदार होगासिनो आरो ओमफ्राय आं बेखौनो नायफाहैदोंमोन दसे। दा सानसे आं नायनांसिगोन नालाय मालाय हाथाव थांसिगोन बेनिखायनो। स' लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनानै मोजां मोनो अननानै लाइक कमेन्ट शेयारजों लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होलांदो दे लोगोफोर। होनबा नायलांबाय थादो थुदो। आं मा देखायनो हायो नायलांनोसै। ओमफ्राय दिनै बिराद गुसु बोथोरानो, ओमफ्राय आं सिखारनाया एसे लेट जाबाय आरो नायलाय माबायदि दाबो मेगनानो रागायाखै आंनिया, दाबो उन्दुफिननोसो लुगैबाय थादो। जानुवारियाव जानो, ख्रिस्टमासाव जानो, मागोआव जानो अमा नांगौबा सोरनोबा बेसेबांबा हरगोन अमा मालिकआ। ओइ मासे नै आदार जाबा गोदोर नुयोथ' बेखौबो ने मानसिखौबो बेखौ हप्तासे सिगां अमा मोजां मोनैनि लाबाखै मासेखौ देरनो रोङाखैलै आदार जासोबाबो फाननोसै जाहा। बिसोरनि मोदोमफोरा गेजेट जाजोबबाय। अमा मेरायजोबदोनो, अमा गिदिरा अमा फिसादो फैनानै मेरायना थाखायो आरो दिनै आइ गैयाबा बिराद मोनसे जाना थायो। नै मेरायजोबना थाबाय अमा फिसानियाव अमा गिदिरा। आइ गैयाबा बिदिनो जायो लोगोफोर, न'आव जे मोनसे जाना थायो। ओमफ्राय आङो दसेबो रेस्ट लानो मोना आइ गैयाबाथाय। माबायदि मेरायजोबना थाबाय नै अमा फिसाया गोदानसोना गिसोदो। ओमफ्राय दासो खेवनो हाबाय आं, सेस्था खालामथ'। अमाखौ खाग्रोना लानो र' लोगोफोर। 7 मान्थानो जाबाय नै, देरनोबा रोङाखै इयो, ओमफ्राय हबायबा थादो। आरो बोरमाया मेरायजोबना थादो सोर नै बोबाबो फैया। अमाखौ जेन खाना फैखांबाय आङो, ओमफ्राय दा मोसौ दोङो दुब्लियाव, मोसौखौ दोस्लायना फैनोसै। दहाय दोस्लायाखै आङो, माने दायो नारा गोरान जानायना बिराद दै गाङो, बेनिखायनो जोंहानि मोसौआ बिराद मेदामसो। दैबो हाखरनिखौ लोंबावलाया, दै लेथ्रा लोंबावलाया, दै साफासो लोंबावलायो। अमा खाना फैखांबाय, दा मोसौनो दै दौना फैनाय, मोसौ दोस्लायना फैखानोसै र'। नै मोसौखौ बिथिंसो खाफायदो, बै दुब्लियाव नारा गोरान जागासिनो। दैखौबो लाबोफाबाय आं, नै पाइपनि दैसो साफा बरिंनि दैसो दोङो जोंहानि मोसौआ। बेखौबो लोंबावनायसो नङा दा। सिख्लाफोर सोर आं बायदि आइ गैयाबा खामानि मावसो नाङो बुंहरलाय। दैखौ दैमा गोजासो बेफोरो लोङा नायनो जोंहानि मोसौखौ दै लोंबावासो नङाखै, बिराद लेबेल। फिसा मासे दंमोन फानहरजाबाय। दैखौ एसे खस्थ' लाबोना नारा गोरान जानाय लोंगोनदां साननानै लोङा बियोलाय, बिराद लेबेलसो। लोंबावा बियो, दा हराव न'आव लांबासो लोंबावगोन। जोंनि गामिया नै लोगोफोर, नैबे जोंनि न' खाथिनिनो दैमा। जोंनियाव दा दै नांगौबा बैयावसो मोनगोन, फुरा इयावसो मोनगोन दैया। बैथिंबो गामि दोङो। दै लोङा बियो, आं थांसै। नाया दायो सायखांबाय आङो, नै सायखांनानै सुना लाग्रोनोसै, ओमफ्राय सुखांनानै दसे दोननानै फोराननानै संनोसै दायो। माने दहाय फुङाव आङो हाथायाव थांदोंमोन आरो ओमफ्राय आइया नाखौ बायनानै हरदोंमोन, बेखौनो सायदोंमोन। दहाय दि ना सायदोंमोन ना आङो, ओमफ्राय नै हाथाइनिफ्राय ना लाबोनायजों, ओमफ्राय नै लाइबो लाबोफादोंमोन, लोगोसे नै लाफाबो लाबोफादोंमोन। ओमफ्राय बे लाइ आरो लाफाखौ आङो हाना लानोसै दायो, ओमफ्राय बेखौ खारै संनोसै आरो नादो। सानैल'सो ना, सानैनि लाइजों लाफा ना खारै संनानै जानोसै आरो। लोगोफोर दायो बेलासे जाबाय आरो ओरैबायदि मोजां नांफैदो नै आंनि मोखाङाव। ओमफ्राय आं दिनै दायो बेलासे ब्लग लाबोनायनि कारनानो जाबाय, आं मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों आरो। ओमफ्राय मा बुस्थु देखायनो नागिरदों आङो नायलांबाय थानाय लोगोफोर, र' लायगासिनो आङो। मा देखायनो नागिरदोंमोन बेयो जाहैबाय, नै दिखांनोबो हाया बिराद गोलाव। नायदो बेयो मा बुस्थु दे। आंहा नै गोदोनिसो मानसि आङो। ओमफ्राय
ओमफ्राय बे फैसा थिंख्लिया आंनिया माने गिफ्ट मोननायमोन आरो आंनो सासे मानसिया बायना हरदोंमोन ओमफ्राय आङो बेयावनो फैसा दोनथुमबाय थाबाय दिनै एसे गाबोन एसे बिदिनो दोनथुम दिनै 7 मान्थ बारलांबाय ओमफ्राय आं दा इखो आं माबा मोनसे नांगौ जादों आरो आंनो ओमफ्राय गोबाव समनिफ्रायनो लुगैबाय थादोंमोन ओमफ्राय बेखौनो बायनो थाखाय आङो बेखौ सेफायनोसै दिनै ओमफ्राय बेसेबां दोङो जोंबो मिथिया नायनोसै बेनिफ्रायनो बेबायदिनो फैसा दोनथुमबोनाय हुदाया माने आंनावबो जाबोबाय आरो ओमफ्राय जेब्ला स्कुलफोराव थायोमोन ना होमबाथ' आङो मा खालामोमोन जेनेबा माबाफोर जानोथ' फैसा हरखायोमोन नालाय फैसाफोरखौ 20 थाखा हरोबा 10 थाखा जानानै 10 थाखाखौ बिजाब सिङाव एसे खोमाना दोननाय बेबायदिनो माने फैसा दोनथुम आङो जेब्ला हायार सेकेन्डारि फरायदोंमोन ना होमबानिया आङो बिदिनो मान्थलि फिस हैनो हानाय जायोमोन आरो ओमफ्राय माबा मोनसे बायनोबो हायोमोन दिसुन अबसे हामा नङा दोनथुमनाया मोजाङानो ओमफ्राय आङो दोनथुमनाय हुदाया आंना जालांबाय आरो ओमफ्राय मोजां मोनो बिराद मोजां मोनो दोनथुमना दिनै सेफायसिगोननि बिराद मोजां नांदों आं गोसोखौ गाव खस्थ' खालामना मोननाय बायदि मोनलायलायदो आं बेबायदिनो खालामनो हानाय जाबाय आरो माने दोनथुमबाय ओमफ्राय दाथ' आरो फिसा फेनलाबो मेरला खामानि मावोसै ओमफ्राय खामानिफोरावनि मोननाय फैसाफोरखौ आं खेबसेयैनो बाहायजोबा आरो बेबायदिनो दोनथुमो ओमफ्राय गावखौ बिराद बाख्ना लानाय बायदि जाबाय बाख्नायनाय नङा आंनि रियेल नालाय बेखौ बुंदो आरो ओमफ्राय दाबो आङो नैखौबो दोनथुमदों बेयो जाहैबाय प्राय 7 मान्थ पुरा कमप्लिट जाबाय आरो दायो डिसेम्बरजों ओमफ्राय बेयाव बेसेबां फैसा जाखो आंथ' बेखौ मिथिला जेब्ला बेखौ सेफायदोबाथाय बेयाव बेसेबां फैसा जायो आं बुंगोन आरो माने नेनो धोर्ज गैला मिथिबायना लोगोफोर बेखौ गोबाव समालासे बोसोरसे आं पुरा बोसोरसे खालामनासो सेफायगोन सानदोंमोन खिन्थु आंहा बोसोरसे खालामनो हानाय हिम्मत गैला आरो माने बेखौ सेफायनो लुगैथारबाय बे आंनि फैसा दोनथुमनाय बेसेबां जाखो आं बेखौ नायनो बिराद लुगैबाय आरो बेनिखायनो सेफायथारनोसै आं बेखौ दिन सेफायला मानोना आइ गैया न'आव गाबोन आइखौ लानानै सेफायनोसै स' लोगोफोर बेसेबां फैसा जायो आरो आं बे फैसाजों बिनि फैसाजों मा बायगोन आं खोन्थागोन ब्लगनि गेजेरजों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बे आंनिया थाखा थिंख्लिया फैसा बेंकआ बेखौ आंबो बायना लानाय नङा आरो बेखौ गिफ्टसो होनायमोन ओमफ्राय एथ' खामानियाव फैनाय गिफ्ट होनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय सोरबाफोर गिफ्ट होनो लुगैदोंबा आंनो बेबायदि खामानियाव फैनाय गिफ्ट हो आं बिराद गोजोनगोन दिनै नेक्स्ट दे जाहैबाय लोगोफोर मैया आङो सेफायनोनो टाइमखौनो मोनासै माने मोनाबाय ओंखायनो सेफायासैबो ओमफ्राय दिनै नेक्स्ट दे दा सेफायनोसै बेसेबां ओंखारो नायलांदो वाव नै आंनि फैसाया बेसेबां दोङोथाय नायनि र' साननानै माने थिंख्लिया बिराद गोदोरद्रायमोन ना ओमफ्राय फुल जाद्रायजोबनो हायासै दा लोगोफोर बे फैसाजों आङो मा बायनाय जायो बेखौ आङो नेक्स्ट ब्लगाव खोन्थागोन ओमफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायगोन थेंक इउ सो माच लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट ब्लगाव बाय